चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिपुर बुरलि बाजार ओरैबायदि मैगं गोथां गोथां थास' बिबार ओमफ्राय नै दावदै दङ नै थाइबें दङ बायदि बायदि दङ नै फैनानैहाय नोंथांमोना लांफैनो हागोन आरो जानो हागोन आरोखि नै दावदैयाबो लकेललाय नै दावदै लकेल बेसे दावदै लकेला 15 थाखा गथा 30 थाखा जरानो मैगंफ्रा ओरैबायदि आलु लकेल आलु मोनो थास' बिबार मोनो जोगोनार मोनो बेसे थास' बिबारालाय 20 थाखा मुथा दे नै बानलुआबो नै आनारस फिथाइ ओरैबायदि मा जानो मा लोंनो गासैखौबो मोनजोबो बेलाय नै फिथाइ सामथाइ मैगं थाइगं नै थास' बिबार बानलु बहल थाइबें ओरैबायदि मैगं थाइगं मोनो नै सान्थिपुर बुरलि बाजारावहाय फैनानैहाय लांफैनो हागोन एनि टाइम फुङावबो मोनो दानो औ फुङावबो मोनो आरो बेलासियावबो मोनो आरो माने जायखिजाया टाइमावनो लांफैया मानो मोननो हायो आरो ना नै ओरैहायबो मैगं थाइगं दङ मैथा खांख्रिखला औ बेसे बानलुआलाय 180 केजि पवा 60 थाखा पवा जाहैबाय ना होमबा 60 थाखा पवा पवाबा 50 फानदों 50 नै मा जानो मा लोंनो मैगंफ्राबो ओरैबायदि थास' बिबारा बेसे 20 थाखा नामा औ बानलु गोथाङाबो नै लकेल बानलु नै एनि टाइम बेबायदिनो लांफैया मानो सोरनोबा नांगौ जायोब्ला फैनानै लांफैनो हागोन आरोखि फुङावबो मोनो आरो बेलासियावबो मोनो सानजौफुलाबो मोननो हायो आरो नै फानलु नै गाबदेब बेसे बे माथि गाबदेबा माथि गाबदेब नङालै माबासोना मामोनलाय नै आंबो लाबाय बे सिंसाबखौहाय गोथां मैगं जानांगौ आरो बेफोरसो माने मैगंफ्रा मुलि होयि आरोखि ओरैबायदि अरिजिनेल मैगं बेफोरसो आरोखि मैगं होननानै बुङोब्ला मुलि होयै ओरैबायदि अरिजिनेल मैगङा बिसो बबे जायगानि नानि दे उनावलाय साम'दैसा औ दे थिखोना मोनथारो ना आरो नै कफिबो दङ आलु मा जानो नै उदासि दङ ओरै जाहैबाय नै अमा बेसे केजि आदा 300 केजि ना औ दे नै बेयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिपुर बुरलि बाजारावहाय एनि टाइम फुङाव लांनो गोसो ना बेलासियाव लांनो गोसो मोनो आरो फैनानै लांफैनानै जाहैबाय आरो जायखिजाया टाइमावहायनो मोनबाय थायो आरो जायखिजाया टाइमावहाय होमबासो बिदिब्ला थेंक इउ माने एनि टाइम फुं आरो बेलासि मोनबाय थायो बे बयलार दाउफोरखौ नांगौ जायोब्लानो लांफैनो हागोन बेलायनो जोंनिथ' माने मैगङा बेनोसै सानफ्रोमबो हर आरो सान जाबाय थानांगौ जायो औ दे आदा मोजां बरियाखा दाउआ अयथासार गोथावलै बेसे केजि आदा बारा नङा केजि लायोबा 300 पवाब्ला 80 थाखा खिन्थु दे थेंक इउ आधा किलो लाबा 150 मोनो दे अयथासार गोथाव दं ना गोमोनो बिदि गिदिरासो गोथावखाब्रा बरिया जाखायोलै दे अयथासार आरो ओरैहाय ना दङ नै ना जानो ना अमा जानो ना बयलार दाउ जानो ना मैगं गोथां जानो सब किसु मोनजोबो आरो नै मा लांनो फैदों नानिया मैगं बेफार ना फाननो दे बिदिबा थेंक इउ आरो नै खाथियावहायनो मैगं फानग्रा खाथियावहाय जिरायदों बेलाय एनि टाइम बेबायदिनो नांगौ जायोबानो माने बिसोरो हरनो हायो आरो फैनानै लांफैनो हागोन सान्थिपुर बुरलि बाजार आंबो सिंसा मैगं लाबाय नै सानफ्रोमबो फैयो आङो बेलाय नै
진짜 मैगंखौ नुफेराखैनो होनदां नै सामब्रामबो मोनो आरो बाजैनि दखानाव आलु मोनो नै बानलु मोनो मैगं गोथां मोनो नै सब किसु मोनजोबो आरो नै बेसे सामब्रामालाय 20 थाखा केजि नै आलुबो फानो नै आलुआ सब किसु मोनजोबो आरो